ओरैनो दिनै दिपा नाहरबारि नैनु नाहरबारि बे गामियाव ब्रह्म धोरोम गौथुमनि बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि 48थि बोसोरारि जथुम्मा लोगोसे बावहाय 18थि बोसोरारि जथुम्मा बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद आरो 5थि बोसोरारि जथुम्मा बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफाद जुथाइ खुंनाय जि धोरोमारि गौथुम बेनि दिनै गेवलां मेल बे गेवलां मेलाव आंखौ आलासि माने गाहाय आलासि हिसाबै आंखौ लिंहरनानै लाबोदों बावहाय आङो बेखौनो सानदों बर'फोरनि गेजेराव जोङो धोरोमनि दिगखौ जेरा रायलायनो गोनां जायो ब्रह्म धोरोमनि जि मोनसे बिहोमा आफा गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि होलांनाय जि बिहोमा बर'नो होलांनाय जाय समाव बर' हारिया गुबुन हारिजों मुगैजानाय नेवसिजानाय मोनसे हालोदमोन सममोन बे समाव गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ बर'फोरनि गेजेराव ब्रह्म धोरोमखौ लाबोनानै समाज फोसाबनायनि हाबा मावामोनब्ला बर' हारिनि गेजेराव समाज फोसाबनानै सोलोंथाइ होनायनि हाबा मावलाङोमोनबा दिनैनि नैबे थासारिसिमथ' जों सफैनो हायामोन दिनै ब्रह्म धोरोमनि जि आसार खान्थिनि गेजेरजों जोंनि गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ जोंनो होलांनाय बर' हारिनि इयुनखौ नाहरनानै हाबा मावलांनाय रांखान्थि समाजखान्थि राजखान्थि बा बिदिनो सोलोंथाइ राव हारिमुखौ फोथांनायनि जि मोनसे सोमावसारजेननायखौ मोजाङै मावफुंलांदों होनोबा बा मावफुंदों होनोबा बै समावहाय गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि बाथ्राखौ बुंनांगोन उनावसो जोंनि बड'फा फैनानै जाय समाव बड'फायाबो सोमावसारनायखौ दैदेनफैदों बे समावबो बर'फोरनि सायाव गुबुन जौगानाय हारिफोरनि नारसिननाय गादबनाय नासयनाय बियो जोंनि सायाव गिलु बालुमोन बेनि थाखायनो जों सोमावसारनो गोनां जाबाय सोमावसारदोंमोन ओंखायनो बर'नि गेजेराव गिबियाव जोङो आफा गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि बाथ्रा बुंनांगोन नैथियाव बड'फ्रा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बाथ्रा बुंनांगोन बिथांमोना बर' हारिखौ लानानै जि मोनसे सिमां नुदोंमोन जि मोनसे मिजिं दंमोन जि थांखि लानानै हाबा मावलांदों बर'फोरनि गेजेराव बिहोमा होलांदों बे दिनै रायलायनानै बुंनानै फोजोबनो हानाय बाथ्रायानो नङा जायखिया जोङो दिनैनि जे इयुन जोलैफ्रा बा दिनै जों जायफ्रा थांनानै दङ धोरोमनि गेजेरजों जाय खान्थिफोरखौ होलांदों बे खान्थिफोरखौ बेसेबां गोरबोआव फोनांनानै सैथोखौ गनायनानै जों हाबा मावनो हादों बेसो गिदिर बाथ्रा जोङो आफा गुरुदेव कालिचरण ब्रह्म होलांनाय जि ब्रह्म धोरोमनि गेजेरजों जोंनो फोरोंलांदों मोन्थोर होलांदों आसार खान्थि दाना होलांदों लोगोसे बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जोंनो जि मोनसे थांखि आरो जोंनि बिबान बा जोंनि जि मावनानै दिनैहाय सोमावसारनायनि गेजेरजों बर'फोरनि गेजेराव जोङो माबा मोनसे मोनफैनाय दिनै थासारिसिम मोनफैनाय बेफोर जोंनि थाखाय सावरायनो गोनां मोनथिनो गोनां आरो बिसोरनि थांखि मिजिं सिमांखौ जाफुंहोनांगौबा दिनै जोंनि बिबान ओंखायनो जा मावनो बिबान दङ हाबा दङ दा आं बेखौ बुंनो लुबैगोन जोंनि गेजेराव ब्रह्म धोरोमनि गेजेरजों जि मोनसे जोंनो समाज फोसाबनायनि गेजेरजों गियान होबाय फोरोंबाय बेखौ साफ्रोमबो ब्रह्म धोरोम सिबियारि बा मानसि माहारि हिसाबै बर' हिसाबै जों गनायनानै लानानै हाबा मावोब्ला जोंनि बर'नि इयुननि जि मोनसे बै समाव सिमां लालांनाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म आरो बड'फा उपेन्द्र ब्रह्ममोन सिमां जि नुलांदों मिजिं थिलांदों बे मोगथां जाफुंगोन होननानै जों मिजिंथिनो हायो 2022 मायथाइनि दिनै जानुवारि दाननि 23 सान बे जोबथा जोंनि 48थि बोसोरसाया जथुम्मानि जोबथा सान दिनै फुंनिफ्रायनो जोंना हाबाफारिया सोलिगासिनो दङ बे सोलिबाय थानाय हाबाफारिनि गेजेराव गिबियावनो जोंना फुंनि अखन्द जयग जाजेनो बे अखन्द जयगखौ प्रज्वलन खालामो जोंहा जोंनिनो लेङाइ गाहाय प्रसारक श्री जुद सिमेन बसुमतारी आफाया आरो बेनि उनावनो जोंहा जोंनिनो धर्म आफादनि फिरफिला बिरहोनाय जादों बे फिरफिला बिरहोनायाव आं निजेयैनो आफादगिरि जानानै फिरफिलाखौ बिरहोनाय जादोंमोन बिनि उनावनो जोंहा मोनसे आरो हाबाफारि फैदोंमोन बे हाबाफारिया जादों जोंनिया गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफानि मुसुखाखौ जों मान होनाय आरो बेबो मोजाङै जाना थांदों बेखौ जोंहा फारि बिलाइ बायदियै
जोंना हांख्राय हरजानाय आलासिया फैनो हायाखैबाबो जोंनिनो मानगोनां बारग' आफादगिरि श्री वीरेन्द्र कुमार ब्रह्म आफायानो बावजेनदोंमोन आरो बिनि उनावनो जोंहा जाबाय जोंनिनो धर्म आफादनि सान्थौ मेल बेखेवनाय बे बेखेवनायखौ जोंना बेखेवनायाबो मोजाङैनो जालांदों आरो जोंना दैदेनदोंमोन जोंनिनो गुरु आफा लेङाइ गुरु आफा सिमेन बसुमतारी आफाया बे बाबानि दैदेननायाव दिनै बे खामानियाबो मोजाङैनो जाफुंलांदों आरो दानिया बिनि उनाव जोंना 12 बाजियाव गेवलां मेल जादों बे गेवलां मेलाव आलासि बाबामोन फैदोंमोन बे आलासि बाबामोना दा मोजाङैनो जोंखौ हेफाजाब होनानै धर्म तत्वनि बिषय मोजाङैनो बुंलांदों दा बे बाबामोननि बुंनायाव बधय जोंनि धर्म बिफाननि जेसेबां आइ बाबामोन दङ बिसोरो मुलाम्फा मोनदों होननानै आं मिजिंथियो आरो बे समाव दिनैनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै लिंहरदोंमोन बिथाङा नुजाथिफैनानै नोंथांमोननि गोसोआव माबायदि गोजोननाय लादों दा बे बेलायाव जोंना गाहाय आलासिखौ जोंनिनो बर' कसारि काउन्सिल वेलफेयार काउन्सिलनि दैदेनगिरि मिनेस्वर बसुमतारी आफाया जोंजों हेफाजाब होनानै गाहाय बुंथिगिरि हिसाबै बुंलांदों बे बाबाया मोजाङैनो बुंदों जोंनि बर' जातिखौ खौसेथि खालामनायाव हिसाबै बुंलांदों बे बाबाया मोजाङैनो बुंदों जोंनि बर' जातिखौ खौसेथि खालामनायाव धर्म जोंनि गेजेराव गोबां दङब्लाबो खौसे जानानै जों बर' जातिखौ दैखांनांगौ होननानै बे बाबाया जोंखौ बानजायलांदों आरो बे बाबानि बानजायनाया थारैनो जोंनि थाखाय गोनांथार बेखौनो जों साननानै लादों आरो जोंनि धर्म आफादनि मानसिफ्राबो बे बाबानि दैदेननायनि गेजेरजों बुंलांनायनि गेजेरजों जों गावखौनो साजायलांनो हायोब्ला जों धर्म आफाद आरो समाजारि बिथिङाव जों जौगागोन होननानै साननो हायो।